जों भेरगाव जिल्ला ब्लक बिपिएफनि आन्दाराव जि जयनिं हाबाफारि दंमोन बे हाबाफारियाव दिनै जों गोबां गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय फैनानै बेयाव जों जइन जाफैदों। दा आंबो सासे गोदोआव इउपिपिएलनि मावथिमोन। दा दिनै माखासे जोङो बेयाव इउपिपिएलनिफ्राय फैनानै बिपिएफआव जइन जाफैनायनि जाहोनफोर दं। दा बे जाहोनफोरा जाहैबाय जोंहा जेब्ला इउपिपिएल हान्जाया जिबायदि मोनसे सक्ति खालामनानै लाबोदोंमोन बे सक्तिफोरखौ बिथांमोना आखुरे आखुरे मावनो हायाखै। बेजों लोगोसे हायाखैनो बेबायदि जोङो गोबां बिदिनो मावनो हायैजों लोगोसे बेबायदिनो जोंनियाव माखासे डेभेलपमेन्टनि खामानिखौ लानानै माखासे जोंनि बिथांमोना मोनसे भुवा जिथु मोनसे होबाय थादों सान्ति जोंनियाव गोजोन फैबाय सान्ति फैबाय होननाय। दा गुबैयै बे गोजोन फैनायखौसो बबेखौ लाना बुंखौ जों बुजियाखै। जाय जोंनि बिग्रायारिया हानजा मोनसे दङमोन एनडिएफ बिथांमोनखौनो लाना गुबैयै सक्ति जादोंमोन। दा बिथांमोना दिनै जेलनिफ्राय गबोनो हायाखै। लोगोसे जायफोरा बेबायदि न' दङ बिथांमोनखौबो सानफ्रोमबो पुलिसफोरा नागिरगासिनो दं। बे मेन इस्यु हिसाबै खामानि मावनायाखैबो बे खामानिखौ बिथांमोना मावनो हानांगौमोन दिनैसिम जायफोरा जों जेलाव दङ। दा बेबायदिनो जिहेतु जोङो इउपिपिएल आरो बिपिएफ मोननैबो मोनसे राजखान्थि हान्जा। दा बेबायदियै बिथांमोना जेरैबायदि हाग्रामा महिलारि बिथां सारनि समायाव 17 बोसोर खामानि बिथाङा मावबोनानै जेरैबायदि जौगासारनाय खामानि मावबोनो हादोंमोन बा जोंनि मोनफ्रोमबो जायगाफोरावनो दा बेबायदि खामानिखौ मावना बिथांमोना मोनसे मोजां परिबर्तनखौ लाबोनो हादोंमोन। लामा दथ'खा लाना सोलोंथाइखौ लानानै रांखान्थिनि बिथिङाव लानानै जायखिजाया बिथिङावनो दा बेबायदि खामानिखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै। बुंनो थाङोब्ला जोंनि नै खैराबारि एबा भेरगाव हालामावनो इउपिपिएलआ मावनाय जों मोनसेबो नेरसोनखौनो नुनो मोना दिनैसिम। दा बेबायदि बिथांमोना आरो डेभेलपनि खोथा बुङो बेबायदिनो गोजोननि खोथा बुङो। दा बेबायदियै जोङो बेफोरखौ नुनानैनो मात्र खुगाजोंल' बिथांमोना मावनो हादों। दा मोनसे खोथाया बेनो जिहेतु राजखान्थि हान्जा होनना बुंदों बे राजखान्थि हान्जा माखौ बुङो बिथांमोना हयथ' बुजिना बुजियाखै मोनथिया। दा राजखान्थिनि गुबै ओंथियानो जाहैबाय जों रायजोनि मोजां मावनाय रायजोखौ अनसायनाय। दा बेनि उल्थायैसो मावनाय नुदों बिथांमोनखौ। रायजोखौ अनसायनायनि अनगायै बिथाङा गावनो बिथांमोना अनसायनासो लादों। रायजोखौ बिसोर सिबिदों अनसायदों खुगाजोंल'। दा बेफोरखौ नुनानैनो दिनै जोङो फिन आरोबाव जोंनि बर'नि थाखानाय मोनसे राजखान्थि हान्जा बिपिएफ बेवहाय जोङो जयै आरोबाव मोनसे जौगासारनायनि खामानि मावनो होननानै जोङो दिनै बेयाव जइन जाफैदों। दा बेबायदि सानदों बिथांमोनखौबो जों गाज्रि मोनाखै मावनो हायाखै नालाय बिथांमोना सिमान जानानै जों बयबो मोनसे राजखान्थि हान्जायावनो फैनानै आरोबाव जोंनि जौगासार बिटिसिनि थाखाय खामानि मावफैनांगौ। आरो बेबायदि जयै जायोब्ला जोङो मावनो हायैनि खोथा गैया। गाबोन जोङो जेरै सानदों ओरैहाय जों मावनो हागोन। बिथांमोना जे सुइजारलेण्ड बानायनायनि खोथा बुंदोंमोन बे सुइजारलेण्डखौ हयथ' जोङो ज' जानानै मावोब्ला निस्सय जों मावफुंनो हागोन। दा बिनि थाखायनो बयखौबो खावलायदों जाहाथे बयबो जोङो बेबायदिनो मोजां थांखि लानानै नैबे मोनसे गोदोआव जेरैबायदि मावबोनो हानाय आफादमोन बेवहायनो जों फैनानै मावफैनांगौ खामानि। आरो बेबायदि मोनसे ग्रेटार बिटिसिखौ जोङो मावनो थाखाय बयबो ज' जानानै मावफैनांगौ।